बोसोरनिफ्रायनो जों धरना होयै जों बे धरनानि फिथाइखौ जों मोननायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों बहुत बोसोरनिफ्राय जोङो बेखौनो हास्थायबाय थादों। जों जोबोद रंजादों आरो जोंहा दिनैनि बे खुसिनि गेजेरजोंनो अमा दाउ जानानै जोङो 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जितु सेन्ट्रेल सरकारा जोंनो जिखिनि दफा होदोंमोन बे दफानि मादाव जों दिनै मोनसे दफा होबाय जे जोंनो मोनसे ढेकियाजुलि समष्टिनिफ्राय गहपुर आप टु मा होनो लखिमपुरसिम जिथु बिटिआरखौ होदों बे होनाय बेलायाव जोंहा जेबो बेरेखा गैया आरो बेनिखायनो जोङो साबायखर बावदों जे जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोङो जिखिनि बिथांमोना आगोलो सावरायनाय बेलायाव जि होफैबाय जोंहा बे गोजोन थाबाय। बेनिखायनो जोङो आसा खालामदों दिनैनि बे 26 जानुवारि रिपाब्लिक डे बेजों लोगोसे दिनै बे बिटिआरआव सोसननाय बेलायाव जोंहा जेबो दुखु गैया आरो जेंना गैया। बेनिखायनो आसा खालामदों जाहाथे इयुनाव जोंनि माखासे मावनांगौ खामानियाव जाहाथे सरकारा मदद होयो। बेनि थाखाय जोङो अरायबो जोंनि बे रायजो राजाफ्रा खावलायना थाबाय बुंना थाबाय। जों गोबां बोसोरनिफ्रायनो जों धरना होयै जों बे धरनानि फिथाइखौ जों मोननायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। ओंखाम उखैहाब दै गांहाब जों धरना होनायनि फिथाइखौ मोननायनि थाखायनो जों नै फैयै जों दिनै मोननायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनबाय। बे गोजोननायजों लोगोसे जोंहा जानाय लोंनाय लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहारखौबो जों गोसो गोरबोजों गोथारै जों जालांनाय जासिगोन आरो बे बिटिआरखौ मोनफुंनायनि थाखाय जों दिपेन बर' सार आरो प्रमद बर' सार आरो हिमन्त बिश्व शर्मा सार आरो उरखाव सार आरो रोनगोरा सारमोनखौ जों गोसो गोरबोजों गोजोननायजों जों हामलायथि बावहरनानै बिथांमोननिसिम जों गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे दख'रानिफ्राय गोजोननाय बावग्रोबाय। आं नैबे दिनैनि 26 जानुवारि एबा गणतन्त्र दिबस फालिनायाव जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बर' हारिनि गोबां बोसोर हास्थायनानै थानाय बिटिआरआव सोसननायनि बाथ्राखौ जोङो दिनैनि नैबे फोसावनायाव जों रायजो राजा जानानै बा बर' हारिनि जानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो दा बिथांखौ आं जोंनि बर' हारिनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा बेयाव जोङो ढेकियाजुलि आरो सुथिया बिहालि आरो गहपुर बे समस्तिनि गेजेराव बर' हारिया गोदोनिफ्रायनो आसाम सरकारजों नाख्रेबजाबाय थानानै जोंनि मोनथाय आरो थामोनथाखौ बिथांमोना नासयबाय थादोंमोन। दा जोंनि गोदोनिफ्रायनो जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनायाव सानसेब्लाबो जोङो जोंनि बर' हारिनि सिमाङा मोगथाङाव जाफुंगोनखौ जोङो मिजिंथिबाय थाखादोंमोन आरो दिनैनि नैबे गणतन्त्र सान फालिनायजों जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि नैबे गोथार सानाव फोसावनायखौ जोङो बर' हारि हिसाबै आरो गासै जोंनि राङाफारा हालाम आरो ढेकियाजुलि लोगोसे बिहालि आरो गहपुर समस्तियाव दुखु दाहायै खस्थ' सैनांनाय बर' फिसाफ्रा दिनै समनिफ्रायनो उदां जाबाय होननानै आं बर' हारिनि जानानै गोबां गोजोननाय मोनदों। लोगोसे बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो दिनै गोबां रंजानाय मोनदों आरो नोंथाङा बिनि सायाव सोरखौ साबायखर बावगोन? आं गिबियावनो जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बर' हारिनि जानानै साबायखर बावग्रोबाय आरो लोगोसे जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोननिसिम लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे आरो बिथांमोननि राजनितिक हान्जा आरो लोगोसे NDB फोरनि दुखु दाहा जिउ बावनानै सोमावसारनायाव दिनै जाफुंसारनायखौ आं बिथांमोननिसिम मिजिंथिनानै बर' हारिनि इयुन मोजांनि थाखाय हास्थायनानै आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावनाय थाबाय।
गोजोन्थों। बिटिआरनि 3.1 दफा बायदियै नोंथांमोननि बे चटिया समस्तिखौबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव सोसनफानायनि फोसावदों बिनि सायाव माबायदि गोसोखौ माबायदि मोनदों? जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों बहुद बोसोरनिफ्राय जोङो बेखौनो हास्थायबाय थादोंमोन। दिनै जोंहा फैयै फैयै नैबे बिटिआरनि मोनथाय बिटिआर माबाखौ जोङो मोनबाय। बिनि थाखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खुसिजोंनो जों जोबोद रंजादों आरो जोंहा दिनैनि बे खुसिनि गेजेरजोंनो अमा दाउ जानानै जोङो फुरथि खालामदों, रंजादों, मोसादों। जोंनि गांनाय उखैनाय फुरा जाजोब्बाय होननानै जोंहा दिनै गोजोननाय फैदों। बिनिखायनो जोङो दिनै जोंहा बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आरो सार जोंहा प्रमद बर' सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर। बिनि गोजोननायखौ जों दिनै मोननायनि थाखाय खुसिखौनो जोङो लाथ्र'नो हायै जानानै जों बयबो माने मोसानाय रंजानाय दिनैसिम दासिमबो दं होननानै जोङो माने खुसि जाबावदों आरो। मादैयालाय मा सानो? मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों आरो जोंलाय।